खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी बे समाव बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि फिन आरोबाव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानना होदों बिटिआर सरकारा बावखुंग्रि बियाबनि हा गैजायै गोबां नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानना होदों बिटिआर सरकारा नंगौ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैजेननाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे जौगाथायनि बिथिङाव गोबां हाबा मावनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोरावबो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां गामिफोराव गोबां हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानना होनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बावखुंग्रि बियाबनि बासबारियाव गासै 362 हा फोरमानलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। मख'नो गोनांदि भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरसिमाव बावखुंग्रि बियाबाव रायजो जानाय गोबां नखरफोरा हानि फोरमानलाइखौ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव हानि फोरमानलाइ मोननो हानानै गोबां गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर बावदों। दानिया फैदो बिथां रनजित बसुमतारिया हानि फोरमानलाइ रानना होनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। हानि पाट्टा बिलाइ बावखुंग्रि बियाबाव दिनै जोङो 362 नखरनो रानना होनाय जादों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरसिमावलागै कंग्रेसआ 50 बोसोर सासन खालामबाय, बिजेपिआबो खालामबाय, बिपिएफआबो 17 बोसोर सासन खालामबाय। खिन्थु दिनैसिम बे हालामनि मानसिफोरनि हानि जेंनाखौ बिथांमोना मालाबाबो सुफुङाखैमोन बा फोजोबाखैमोन। नोंथाङा मोनसे खोन्थाखौ साननानै नाय, जाय बर' राभा गार'आ इन्डिजिनियास कमिउनिटि होननानै बे हालामनि थागिबि होननानै मिथिजायो, बेफोरबायदि बर' राभा गार'नि हानि जेंनाखौनो जुदि फोजोबाखैबा बिटिसिनि गासै जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ बोरै फोसाबनो बे साननो गोनां जादों। आरो दिनै जोंनि मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकार, आं खोब अहंकारै बुंगोन दिनै इउपिपिएल सरकार होननानै, मानोना इउपिपिएल सरकारा थानायखायसो, प्रमद बर' बिथाङा थानायखायसो जोंनि बिटिसि हालामनि 3,66,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हादों। आरो नैबे गोदानै जोंनि बावखुंग्रि बियाबाव दने गयारि बिथांनि हालामाव, जाय जायगायाव बिथाङा 22 बोसोर गाव सासन खालामनानैबो बिगासे हा नखरसे मानसिनो होनो हायाखै, बिनि हालामाव बिनि गामियाव जोङो 362 नखरनो जोङो हा होनो हाबाय। थांनाय समाव बिटिएफआ गांसेबो होनो हाथाराखै नामा? गांसेबो होनो हायाखै। आं दने बिथांखौ नोंथांनि माबानि गेजेरजों जुदि होदोंब्ला नोंथांनि मोननि मेडियानि गेजेरजों फोसावना होनो थाखाय आं बिथांखौ खावलायदों।